No Bodoland, no rest. Divide Assam 50-50. Pin Gamsarsigan BTCआव एबा आसामाव No Bodoland, no rest. Divide Assam 50-50. नोंथांमोना मिथिगौ दे बिटिआर गोजोन गोरोबथा बे गोजोन गोरोबथानि उनाव BTCआव एबा आसामाव No Bodoland, no rest. Divide Assam 50-50 नि स्लोगान एबा बे समाव आलादा रायजोनि स्लोगानखौ नोंथांमोना बावबायमोन एबा खोनानायनिफ्राय जानगारावमोन नाथाय आरोबाव आसामाव एबा BTCआव Divide Assam 50-50 No Bodoland, no rest नि स्लोगानजों गोमसारसिगोन बे इसाराखौ होदों दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथां दिपेन बर' बिथाङा मोनसे फेसबुक पस्टनि गेजेरजों बिथां दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा गोनांथार बाथ्रा लिरनायखौ नुनो मोनदों नोंथांमोना मिथिगौ जे आसाम नाङैनो मोनद' हारिनो एसटि होनायखौ लानानै आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा दैदेननाय सोरखारा आथिखालाव नारा नाथा जुजिनाय एबा बे समाव बिथांखि लानो थाखाय बाथ्रा बुंबाय थानायखौ नुनो मोनदों आरो बे आयदाखौनो लानानै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथां दिपेन बर' बिथाङा बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों आसामनि केबिनेटआ दिनै सावरायनानै आरो गाबोनो जे मोनद' हारिनो बे समाव एसटि होनायनि रेकमेन्डेशनखौ बे समाव पजिटिभलि हरनायनि मोनसे बाथ्राखौ स्रोत सुलुंनिफ्राय मिन्थिदों होननानै लिरनायखौ नुनो मोनदों बिथां दिपेन बर' बिथाङा आरो जायखौ लानानै संखिखादों बिथां दिपेन बर' बिथाङा आरो बिथाङा बाथ्रा बुंदों जुदि गासैबो जुदि हेफाजाब गैलायाब्ला जों बे समाव आलादा रायजो बड'लेण्ड दाबिनायानो साबसिनसै होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां दिपेन बर' बिथाङा मा लिरदों नोंथांमोननो फारि फारि फोरमायनो थाखाय आखायाव लादों बिथां दिपेन बर' बिथाङा गावनि अफिसियेल फेसबुक पेजनि गेजेरजों बिथाङा लिरदों एरैहाय सुलुंनिफ्राय मोनथिनाय बायदिब्ला गाबोन आसाम केबिनेटआव आरो समफोर आसाम आयेन आफादनि जथुमायाव मरान मटक बोखावजायै गवालपारा जिल्लानि कच राजबंशीखौ गोदानै एसटि थिसननायनि सायाव पजिटिभ रिकमेन्डेशन होनायनि लाहार फाहार खालामगासिनो बिथाङा लिरदों जे बे समाव सुलुंनिफ्राय मोनथिनाय बायदिब्ला गाबोन आसाम केबिनेटआव आरो समफोर आसाम आयेन आफादनि जथुमायाव मरान मटक बोखावजायै गवालपारा जिल्लानि कच राजबंशीफोरखौ गोदानै एसटि होनायनि रिकमेन्डेशन हरनाय बा थिसननाया पजिटिभै बिथांमोना खालामनो थाखाय लाहार फाहार खालामदों होननानै बिथाङा सुलुंनिफ्राय मोनथिदों होननानै बाथ्रा बुंदों दिपेन बर' बिथाङा आरो बिथाङा लिरदों एरैहाय बोखावजायै गवालपारा जिल्लानि कच राजबंशी होननानै बुङोब्ला क'क्राझार आरो चिरां जिल्लानि बे मोननैबो BTC एबा बिटिआरनि जिल्ला अब्ला द'थि फारिलाइनि गोहो आरो मोनथायखौ बिथांमोनबो मोननो हागोन आरो बिथाङा लिरदों जे बोखावजायै जुदि गवालपारा जिल्लानि कच राजबंशी होननानै बुङोब्ला क'क्राझार आरो चिरां जिल्लानि कच राजबंशी होननानै क'क्राझार आरो चिरां जिल्ला बे मोननैबो BTCनि जिल्ला अब्ला द'थि फारिलाइनि गोहो आरो मोनथायखौ बिथांमोनाबो मोननो हागोन बिथाङा जिंगासिदों जे बोखावजायै गवालपारा होननानै बुङोब्ला क'क्राझार आरो चिरांनि कच राजबंशीफोराबो बे समाव बे मोनथायखौ मोनगोन बे बाथ्राखौ मख'दों बिथां दिपेन बर' बिथाङा एसेबां होबथासेयावबो बेफोरबायदि जामारोब्ला मुंख्लंफोरनि थैनि बेसेनजों सोरजिजानाय जोंनि द'थि फारिलाइनि राजखान्थियारि आरो संबिजिरारि मोनथाया थागोन ना बिथाङा सोंलु खालामदों जे गोलाव सम आन्दोलन खालामनानै मोननाय जे बर' हारिनि जोंनि द'थि फारिलाइनि राजखान्थियारि संबिजिरारि मोनथाया रैखाथि थागोन ना होननानै बिथाङा सोंलु खालामदों बिथां दिपेन बर' बिथाङा खौसेथिनि आंखालानो जों बयनिबो देरसिन लोरबांथि आरो बिथाङा मोनसे सोदोब लिरदों बाथ्रा लिरदों जे बे समाव खौसेथिनि आंखालानो जों बयनिबो मोनसे लोरबांथि एबा बे समाव बिथाङा लोरबांथिखौ नुदों एबा बे समाव खौसेथि जायैनि बाथ्राखौ मख'नायखौ नुनो मोनदों बिथाङा लिरदों खौसेथिनि आंखालानो जों बयनिबो देरसिन लोरबांथि एबा
ट्राइबेलफोरा खौसेथि जायैखौ बिथाङा इसारा मोनदों एबा इंगित मोनदों जायनि थाखाय बे बाथ्राखौ बिथाङा लिरदों खौसेथि गैयै बाथ्राखौ बिथाङा लिरनायखौ नुनो मोनदों बेबायदि जामारोब्ला आलादा रायजोनि थाखाय जानजि खाफ्रानाया साबसिनसै बिथाङा मोनसे बाथ्रा बुंदों जाय जोबोदनो मोनसे साननो गोनां आरो जोबोदनो मोनसे आलादा रायजोनि थाखाय मोनसे इसारा एबा सोमावसारफिननायनि मोनसे इसारा होनायखौ नुनो मोनो बिथाङा लिरदों जे बे समाव बेबायदि जामारोब्ला मोनद' हारिनो जुदि एसटि होमारोब्ला बे समाव आलादा रायजोनि थाखाय जानजि खाफ्रानायानो साबसिन जुदि मोनद' हारिनो एसटि होयोब्ला बे समाव बडलेण्ड दाबिनायानो साबसिन एबा बे समाव जानजि खाफ्रानायानो साबसिन होनानै बाथ्रा बुंदों बिथां दिपेन बर' बिथाङा बायदि राहाजों नारसिननायनि उनाव माबाफोर सोलाय सोल' जामारोब्ला खाफालनिसो बाथ्रासै आरो बिथाङा बुंथिदों जे नारसिननायनि उनाव माबाफोर सोलाय सोल' जायोब्ला खाफालनिसो बाथ्रासै आरो बिथाङा इसोरनाव एबा मोनसे बर' हारिखौ एबा बे समाव एसटि फोरनि सायाव बाथ्रा बुंथिदों जुदि नारसिनसेयावबो बाधा होसेयावबो बाथ्रा बुंसेयावबो जुदि बे समाव आसाम आयेन आफादाव बेखौ लाबोयोब्ला आरो रिकमेन्डेसन जुदि हरोब्ला बे खाफालनिसो बाथ्रा होनानै बुंथिदों बिथां दिपेन बर' बिथाङा आरो बिथाङा बाथ्रा बुंथिदों जे जाखिनि एसटि फोर दं एबा बर' हारिनि खौसेथि आरो बे समाव मोन जिब्रैता ट्राइबेलफोरनि खौसेथिखौ बाथ्रा बुंथिदों जे बयबा नङा बयबा मोनसे बिथिङाव बे समाव खौसेथि गैयैखौ इसारा होदों बिथां दिपेन बर' बिथाङा आरो जायनि थाखायनो बे बाथ्राखौ लिरदों जे बे समाव जोबोद मोनसे बाधा होसेयावबो जोबोद मोनसे बे मोनद' हारिनि एसटि होनाङा होननानै बाथ्रा बुंसेयावबो बे समाव सोरखारा जुदि गमामायैनो जुदि बेखौ बे रिकमेन्डेसनखौ जुदि पजिटिभ जुदि हरोब्ला जों आलादा रायजो सोमावसारनायानो जोबोदनो गोनांथि होननानै बाथ्रा बुंथिदों एबा जानजि खाफ्रानायानो साबसिन होननानै बाथ्रा बुंदों आरो दिपेन बर' बिथाङा लिरदों जे बे समाव खौसेथिनि आंखालावनो बेफोरबायदि जानायनि मोनसे लामाखौ बाथ्रा बुंथिदों जेराव खौसेथिनि बाथ्रा बुङोब्ला जेराव मोनद' हारिनो एसटि होयोब्ला जों बयबो मिथिगौ एबा गासैबो मिथिगौ जे मोनद' हारिनो एसटि होयोब्ला जोबोदनो मोनसे खहा जागोन आरो जाय बाथ्राखौ मिन्थिसेयावबो नोंथांमोना मिन्थिनो एबा नुनो मोनदों जे बे समाव बिटिसिनि खुंगिरि हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ राजखान्थि हानजाया मोनद' हारिनो एसटि होनायाव जेबो बेरेखा गैया बाधा गैया बे बाथ्राखौ बिथाङा लिरदों एबा बे समाव बिथांमोना बुंबाय थानायखौ नुनो मोनदों आरो जाय बाथ्राखौनो बिथां दिपेन बर'आ बेवहाय लिरनायखौ नुनो मोनदों जे बे समाव खौसेथिनि आंखाल बाथ्राखौ बेवहाय लिरनायखौ नुनो मोनदों खौसेथिनि आंखालखौ बे बाथ्राखौ लिरनायखौ नुनो मोनदों बिथां दिपेन बर' बिथांखौ जाय समाव आसामनि राजखान्थिगिरिफोर आरो ट्राइबेल नङै आफादफोरा बे समाव मोनद' हारिनि एसटि होनायनि सायाव जेबो बेरेखा एबा जेबो बाथ्रा गैया अब्ला बे समाव एसटिफोर जाय थाखानाय एसटिफोर बे एसटिफोरा बेखौ खौसेथियै जुजिलांनायनि मोनसे सममोन आरो जाय समाव मोनद' हारिनि एसटि होनायनि थाखाय जेबो बेले बेजे गैया होननानै बुंग्राबो दं होननानै बिथाङा इसारा होनायखौ बे समाव नुनो मोनदों आरो बिथां एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा इसारा होदों जे फैबाय थानाय समाव जे मोनद' हारिनो गमामायैनो जुदि एसटि होनायनि रेकमेन्डेसनखौ पजिटिभ जुदि हरोब्ला फैबाय थानाय समाव आलादा रायजो दाबिनायानो बा जानजि खाफ्रानायानो साबसिनसै होननानै इसारा होनायखौ नुनो मोनदों दा बेवहाय सोंलु जाखां जे फिन आरोबाव आसामाव नो बडलेण्ड नो रेस्ट डिभाइड आसाम 50-50 नि स्ल'गाना फिन आरोबाव फैफिनगोन नामा बे ओनसोलाव एबा आसामाव बे मोनसे गिदिर सोंलु जानानै थाबाय।